Anything MJ आरो Prity Facebook, YouTube मोननैयावबो खुलिब्ला बिसोरनि भिडिअ'ल' नुनो मोनो। मानि थाखाय? नोंसिनि बे केस प्रब्लेमा नै केस होलायनायसिम फैबाय आरो नोंसिनि बे समस्याया नखरनि हौवा हिन्जावनि समस्याया दानिल' नङा, बे मोनसेल' नङा, नोंसिना हाबा जाजेननायनिफ्रायनो प्रब्लेम्स फिसाखौबो गेदेरखौबो गासैखौबो नोंसोर ससियेल मिडियायावहाय हगारो ना। दिनै आं बेखौनो बुंनो लुबैदों, नोंसोरो माब्लाबाबो ससियेल मिडियायाव हगारनायजों नोंसिनि प्रब्लेम्स एबा समस्याया सल्भ जागोन होननानै माब्लाबाबो दासान। नोंसिनि समस्या माब्लाबाबो सल्भ जानाय नङा। नोंसिनि नखरखौ सेभ खालामनोब्ला, नोंसिनि हौवा हिन्जावनि रिलेशनशिपखौ बासायनानै हमथानानै लाखिनोब्ला हौवा हिन्जाव रायलायनानै नोंसोरो समस्याखौ सल्भ खालामनो नाजानांगोन। नोंसिनि प्रब्लेम्सफोरखौहाय क्लियार खालामग्रोनांगोन रायलायनायनि गेजेरजों। हौवा हिन्जावबो रायलायसेयावबो जुदि जायाब्ला नोंसिनि बिमा बिफाजों रायलाय, जमायै नखर मोननैजों रायलायनानैहाय सल्भ खालामनो नाजा। बेयावबो जायाब्ला समाज दं, समाजा नोंथांमोननिखौ बिजिरगोन। जुदि जायाब्ला नोंसोरो मानो ससियेल मिडियाखौ एसेबां माने बेयाव हगारब्ला जे इदि जागोन होननानै सानदों ना। बेबायदि माब्लाबाबो दासान, माब्लाबाबो बेबायदि जानाय नङा। नोंसिना आरो सिगांनिफ्राय हाबा जाजेननायनिफ्रायनो प्रब्लेम्स मोनसेनि उनाव मोनसे, मालाबा बेबिनिनो, मालाबा गाइखेर मोनिनो, मालाबा सोरजोंबा एक्सनिनो, नोंसिनि एक्सनि बेफोरबायदिनि जुनैनो नै सोरबाबा एक्सफ्राबो नै नोंसिनि एक्स सोरबाबा दाय मावै एक्सफ्राबो गोरोन्थि खालामैफ्राबो नै साफा खालामनांगौ जादों नोंसिनि जुनैनो। बिसोरबो लाजिनांगौ जादों, बिसोरहाबो फेमिलि दं, बिसोरहाबो बिमा बिफा नायो। नोंसोरथ' गोबांथार मानो एक्सनि सोमोन्दै माखासे बाथ्राफोर बुंलांबाय, बिसोरहाबो लाइफ दङ, बिसोरबो हाबा जानांगौ। नोंसोरो मा, नोंसोरनो दा नोंसोर हौवा हिन्जावनि जुगैनो नोंसिनि एक्सफोराबो जायफोर दाय मावाखै बिसोरबो लाजिनांनांगौ गोनां जादों। दा बेखायनो नखरनि प्रब्लेमखौ नखरावनो दोननांगौ, नखरावनो सल्भ खालामग्रोनो नाजानांगौ। अब्लासो जोङो जोंनि नखरनि रिलेशनशिपखौ, नखरनि सान्थिखौ लाखिनो हागोन। दा नै अनेकथार बाथ्रा फैबाय, केसनि बाथ्रा फैलायबाय। ससियेल मिडियाखौ सिगां नोंसोरो सानगोरामोनब्ला बेफोरबायदि नोंसिनि गोरोन्थिनि थाखायसो बेफोरबायदि केस जालायनांगौआ जादों। दा जों सोरखौ फोथायनो? हौवायाबो गाबो, हिन्जावाबो गाबो। सोरनिखौ जों फोथायनो? सोरनिखौ जों नंगौ थार होननानै साननो? नोंसोर सानैबो जे बेबो बेखौ बुङो, बेबो बेखौ फानलायो। बेखायनो नोंसोर सानैजों सिगांनो रायलायग्रोनांगौमोन, अब्लासो सल्युशना मोनसे फैगोन।